लाइथानि 29 आगस्ट सालमारिखौ बार हाकुतनि बीजेपी प्रदेश काजखौ जेपी नड्डा खमलुंनि लोगुथुं पादाव फाइमानि बीजेपी लोगुथुं पादाव बीजेपी आदम रक एबा सामं दानाय रक लोगुथुं पादाव फाइब्रो जफ्राब जागौ हिनै दिप्रामथनि साकाव एरें एरें कक्सिन जमनदै खादुमं खुनुग्लाय हिपदक फैलायखा दिनै दासर एसडीपी खालि डेपुटेशन लाय दिप्रामथनि आदम रक आरो मानजका एमएलए बिश्वकेतु देबरमा एमडीसी रुनियल देबरमा एमडीसी रविन्द्र देबरमा जों दिनै अ जागा मोहनपुर एसडीपी थानि कैसे डेपुटेशन लिरनानै फायलायजाक अ जागा वाईटीएफ टीडब्ल्यूएफ दिप्रामथा मिलिवै सिनि सिमना ब्लक कमिटी दिन लेफुंगा ब्लक कमिटी अ जागा जों नुखुना गोबां मानसिनि लुकुरक गोबां मा फल्स केस फासगै जोंनो डैमेज खायनानै हायकेबा जोंनो कमजोर खायनानै बागै जोंनो केस रिमाने नुक जाखनानै खायनि बागै सिनि सिक्ला रक सिनि बुरि रक बेबागनो थान जाखाय दिनै अर डेपुटेशन लिरनानै फायका जोंनो भबिष्यत फ्यूचर जुदि अमा हायकायतेबो जुदि जोंनो फल्स केस फासगना नाखायका जों आसुगै तंला जों बेबागनो बुबाग्रानि वारियर्स बुबाग्रानि लगी तंगै दिनैनि अमा हाय प्रोटेस्ट जों थिनांगौ जुदि चिनि कक खनाय हंके जों तेबो प्रोटेस्ट कतर कतर जों खालायनाय बर'नि पार्टी मुंलाते अमदा हायकाय माजरा रुजाखा जोंनो कमजोर खायनाय बागै सुदु पार्टी मुंया गोबां मा फल्स केस जेकुनु जेसांबो जनरल एरिया फंथुं एडीसी एरिया फंथुं जेकुनु डिस्प्यूट हंकाय आबो जतन दिप्रामथानि बर खालायो हिनि फल्स केस अ जागा जों दाय रिजामानि नुजागो गोबां इभेन चिनि आर्म्स एक रकम पर्यन्त दाजामानि जों नुजागो जों साइमानो जोंनि दिप्रामथानि कुनु लुकुरक आर्म्स बाय कुनु रिलेटेड करै अथवा आर्म्स एक रकम जों खिजाव जातनो एनडीपीएस केस खिजाव जातनो चिनि कुनु रिलेशन करै एनडीपीएस आर्म्स एक रकम चिनि मुभमेंट जों दिप्रादफानि दिप्रासारनो मोथांनानि बागैसो मुभमेंट अ जागा जों केबाय दुश्मन केबाय बिरु तंनानि बागै चिनि मुभमेंट या जे दिप्रामथानि आदंनो किरि करम ता कमानि जेता केस होय अपनारे जेरा काम न खानामतो एमनिते दिप्रामथानि लुकुरक कुनु किरि करकरै शुधु जोंनो फल्स मामलायाव सुमिता खिख्लायदि जों किन्तु आसुगै नायसिगै तंखौ ताबो सुजरातै जों हानि बागै सिनि एसडीपी थानि अकौनो सानानि फायो जोंनो जुदि फ्यूचर थिनांगौ जुदि अमा हाय फल्स केस तेव फसना नाखायकै जोंबो सिनि याप्रि कताल काहामकैनो सेनाय अब साइमानो पाहाड़ अंचल कोनो दिन पद्मकुमार चासिंगिया पाहाड़ अंचल पद्मकुमार क्रय थानाय 29 तारिख जेपी नड्डा फाइमानि आदरा बर क्रय खुमुलंग बर रांसा लाइखा रां रह लाइखा जार कारणे शेष पयन्त बरक लियानि बागै दाबो सिनि दिप्रामथानि लिडारसनि साखावताव केस रजाक अ केस नो दाखि उद्र खायना बागै विशेषकै सिनि प्रेसिडेंट सिनि ब्लक कमिटी मोहनपुरनि सिनि वाईटीएफ नि सिनि प्रशांतनि साखाव जेबो 3टा केस একই সময় একই ব্যক্তি যত জায়গাতে গুণগুল খাইমান কোনো গুণগুল খাইছে গিয়া কোনো গুণগুল খাইয়া তারপরে ফোনে বিনু পর মিথ্যা মামলা কেস পর কর ডায়েরি খাইগা অমন প্রতিবাদ শুধু বসমিয়া সারা নিনি সিদাই এবং লেফুঙ্গা থানাও প্রচুর পরিমাণে মিথ্যা মামলা কেস তাবক খেলাইজাক অবন বড় মারস থানায় যদি রসাই আঙ্কাই और चीनी आंदोलन थाकलाक चीनी आंदोलन तेबो कतर खाइजाक नाय ताइबो जों नाखाय अनिर्दिष्ट कालनि बागै जों लामा बन्द खारिनाय पार्टी सारिक जराव वाटी जराव चीनी लेम्बुसरा जे एसडीपीओ और मोहनपुर एसडीपीओ बहनी चीनी वसं और चीनी मोहनपुर एसेंबली कन्स्टिट्यूएंसी प्राय 14 जना काय केस रजाक चीनी सिमनाव सेम हाइकेनो एरें आर्म्स एक रगो विभिन्न एनडीपीएस केस रगो विभिन्न काय सिनी कर्मी रंगना सिनी वारियर्स रंगना बरक जे 29 तारिख बरक सुबुंमाय यांगमानि बागै सिनी कर्मी रंगना सिनी वारियर्स रंगना दुसरै एरें माजरा बेरे केस रेखा बरक अमनो तीन सिन डेपुटेशन तीन एसडीपीओ नि थानि तमंग आखते बाथा एका बस्तर सालगा पुन्दा हाइरगा गुन तमंग जुदि ताबुक सिनी कक सिनी डेपुटेशन नमनि कक नाजायाखै जों बुसखां सालो तेबो कतर आंदोलन खायनाय अ लेम्बुसरा अ सिमना अ मोहनपुर सिमिया सारा त्रिपुरा रगिनो जों आंदोलन खायनाय हामबाय जे तमरो तिनि बिखु मिसे खायो तिनि अराव कुथुम लाइमान कामते कुथुम लाइगा जों दिनरा कुथुम लाइमान हंकाय 29 तारिखआव खमुलंगो जे बीजेपी नि खरसा अकरा जेपी नड्डा फाइमानि तैनाय
गामियाव जे बुलाय तगलाय उंगो होनैनाय ड्राइभारनो बुओ बा जनसाधारण बुओ होनैनाय बर' सिनि तिप्रा मथानि लिडार संनि मुंगै एरें एरें बर' मामला जारि खालायखा आबोनि थुयैनो न जोंदिनो जागाव जतनो कुथुम लायैनो डेपुटेशन लाय ताबसु जरा नोंनि बखाखि तामो खाखमा दि तामो माखा ताबसु जरा ताम कब्र बखा नोंनो ताबसु जरा ते बर' जोंनो खाखसांमानि कुनु कब गैयाखौ रोनाय रोनानि कुनु तो दाव तो बर तो आशास रियाखौ जे जों कुनु खालाया होननाय जेहेतु केसन खांगा बर तो सरकारि माने प्रशासन दङ बा बरनि जे प्रशासननि बिथिंनि तामो खालायमान बर अबनो नायनाय प्लास आबोनि बिथिंसै जदिनो केस बर तदন্ত खालायमानि बिथिङाव जदिनो कुनु मानजागि हांगा दंनाय जोंखानायो जे बर जेहेतु एरें केस रु हांगाबा आ केस नो जेसके पनो बर विथड्र खालायनांथुन जे केस नाय बर विथड्र खालायनांथुन आबोनायो तो मनो आसुक बाय बाथाया के नोंनि बखाखि बसं सालगो बन्दे हायरो खायनो वान मर दिनैनियाव डेपुटेशननि परे जदिनो बथागिया हांखांके जों बुस्थाङाव तेबो करा खालायनाय या प्रिटिशनानि चेष्टा खालायनाय नोंनि वाखिनगर बुजुनगर बबो जागा पार्टी मु उनखा उनदा हायके फायदेमान माने 29 আগস্ট যে এরেং এরেং যে পাতি মুনতি বড় পুলিশ কেস দিমান খরচ খরনি মঙ্গই ও পাতি মুনি থাইরে বড় সাইডে মান एक्चुअली जेहेतु चिनि तिप्रा मथानि ओंगै कुनु लिडार सक अंखरिया कुनु जागा पार्टी मुंग ओंगिया आबो तो जों सावै मानिया आबो जे रनाय राव बरं सायमाननाय जों तो सायबो मानिया जों तामनि सानाय कयटा बलंनो मिलुगै तिने अरो डेपुटेशन बुजाखा जों अ जागाव तिनि तीनटा ब्लक मिलुइ डेपुटेशन बुजाखा सिमना ब्लक चिनि मोहनपुर ब्लक ताई आबोनि लगी दङ चिनि बामतिया আচ্ছা নাওনি ইয়াং সাইড খরকসু রম জায়গা খরকসু কেস রখা আর দিন পাতি মুনো आदिनि पार्टी मुंनो तुइनै ताबु सुजरातै रमजा गया खरकतामनि मुंगै केस रोजाखनि खनो नि सिनेमो आनि मुंगै सागरिका देब बर्मा आं टिडब्ल्यूएफ नि मोहनपुर ब्लकनि प्रेसिडेन्ट हामबाय इउनिटानि डेपुटेशन रिलायमानि मेन कारण हंके चिनि तिप्रा मथानि गोबां लिडार्स दंनि एगेन्स्ट फल्स एलिगेशन रिवि फल्स केस साजगै थेपाय रिमानि जों खानामानि यागुलो दिनै अ जागा डेपुटेशन रिलायना फायके चिनि एमडीसी दङ चिनि ब्लक प्रेसिडेन्ट दंबाय चिनि बुरि मथानि ब्लक प्रेसिडेन्ट दंबाय चिनि बर रगनो थानसानि सोबायनायनि बागै जे थानसांनि तमन नुगै गोबां राजनीतिक बदल आबनो बखरक बिहिम जामनि बागै जोंनो फल्स केस खिखलायै चिनि खानो तिप्रा सारक जे थानसां तमनि आब खानो कमजोर खायनानि बागै बंनि आजे चाइतक मुं आबो कुनु दिनो सक्सेस जोंला ताम हंकाय चिनि बुबाग्रानि लिडारशिप त्रिपुरा हानि जत तिप्रा सारक ताबु थानसानि दिगे हिमुइ दङ अ थानसा सक्सेस जों सिनायनो आबनो सायमानैनो बेलायके प्रब्लेम जालाय दङ आनि बागै जों तिनि अ जागा हम ददम खायै चिनि मोहनपुर कन्स्टिट्युएन्ट ब्लक कमिटि चिनि सिमना ब्लक कमिटि मिलिवै अ जागा मोहनपुर एसडीपी उनथानि चिनि कयमुंब्लाय हेगो जों डेपुटेशन रिलायखा तै जों अ जागा अमनो साका जे थिनांगो जाते कुनु केस चिनि फल्सलि जेटा जों नुगै दं आर्म्स एक्ट जेटा चिनि जों कुनु जागा जों आर्म्स एक्ट हेकबा आर्म्स एक्ट बाय जों केस फासनार मत कुनु जागा कुनु डिस्प्यूट उनिया तै जों जागा एनडीपीएस केस रग जेमन चिनि तिप्रासा चिनि मथानि सापर्टार जे गुबुननि एनडीपीएस केस बाय गजाला मत कुनु सामं खालाय जायगा आ जागा तिनि अम हाइके केस रिजागै चिनि खाना कमजोरि खालामो जों तिनि नरनि चेनेलनि बिसिं तिसिं सानानि मुसुंगो अम हाइ फल्स फासगै चिनि तिप्रा मथानि कुनु लिडार स्ट्रक बखा बाइग्लाक तेबसो स्ट्रंगै तिनि नर नुखना ताबु गसि सिरि खगलाय तंको लामा वातै हिमपानो वातै बिसिं वातै मानजागलायनो जों अम हाइके प्रोटेस्ट खालायतो जाते चिनि तिप्रा सारकनो अम हाइ थानसांनानो केबता केबंथं हिनि और गोबां सालनि दङ जेटा जों कुनु इनभल्वमेन्ट करे थानाय 29 तारिखआव नर खमुलंग नुखरा बरक कम बरक एकदम क्रिनि बागै आ जागा बंनि बखरक मिहिमजा गाबो तो तिप्रा मथानि कुनु दोषिबले आ जागा नर तिप्रा मथानो दोषिबै चिनि त्रिपुरा हास्टेनि एमपी रक तै गोबां मन्त्रि रक गोबां कक्सिल जायदङ अमसे नायदि नर त्रिपुरा हास्टेव सरकार चालुगै दङ नर बम हाइके हेम्पार खायदं बर मनुष्यनो बम हाइके नर जे अननाय खायदं जे आम साकानि नायख्लाय दं बेबाग नु खलाय दं साबो तामो खलाय दं आनि बागै दाखर बुखर जत फायबायदि जों वान लास्ट फाइट सिनि बुबाग्राबनि लिडारशिप त्रिपुरानि तिप्रा सारकनो मोथांजानायनि लामा खालायनानै थाङै दङ दगा खलकजाङै दङ आ दगा खलकजाखनि जत तिप्रा सारकनो थानसाखै जों हिमलायनाय बागै फायदिनिसो जों जतनो खबरनानै बुङो जेटा जों चिनि अपोजिशन लिडार्स काउन्सिलनि दाहंसु कुमार त्रिपुरा संनो जों नुखा अम हाइकेनो टेबल लिडार्स जों बाय जुगाजुग खाय दङ थिनांगो तामो खलाय दं आनि बागै
दाखर बुखर जत फाइबायदि जों वान लास्ट फाइट सिनि बुबाग्रानि लिडारशिप त्रिपुरानि तिप्रासारावनो मो थांजानायनि लामा खालायनानै थाङै दङ दगा खलकजाङै दङ आ दगा खलकजाखनि जत तिप्रासारावनो थांसाखै जों हिमलायनाय बागै फायदिनिसो जों जतन खबरनानै बुङो जेटा जों चिनि अपोजिशन लिडार्स काउन्सिलनि दाहंसु कुमार त्रिपुरा संनो जों नुखा अमा हाइटेन टेबल लिडार्स जों बाय जुगाजुग खाय दङ थिनांगो 9 तारिखनि परे गोबांमा लिडार्स सिनि त्रिपुरा हास्तेनि बुबाग्रानि लिडारशिप जत गोबांमा लिडार्स फायदि चिनि लामा गायसा आबंका थांनानै लामा भारतनि संबिधाननि पार्मानेंट कन्स्टिट्यूशन पार्मानेंट सल्यूशन खालामनायनि दिगे थाङै दङ हानि बागै जत लोकरावनो बाहायनो हाय राजनीतिनो हामजागियावै दफानो हामजागै दफानि बागै सामं खालामनायनि बागै बुबाग्रानो बेबागनो लगिरिना बागै जतनन कयजाव हामबाय माने यागुलो तामक कक्लां सालायका रिमानि यागुलो अकंनो सालायका जे अमनि डाक्टि एक्शन नांथुं ते जे फल्स एलिगेशन जे केस रिजाक्ट माने अबरनो उइड्र खालामनाय निंथुं ते যারা রাজনীতিनि बागै अमा हाइख्लाय तंनाय रक बरनो बसुं कयनाय फायदि नरक आमति तांदि राजनीतिनो तर जगे अमा हाइकै जों कमजोरि खानिनि बागै चेष्टा थाखादि अमाके केस रिमाने थाग्या केनो बसाय बमहाय आबो थिनां साइमानाय जुदि अमा हाइ केस रिमानि अमा हाइ आर्म्स एक एबा एनडीपीएस केस रक जों जुदि तेबो चिनि लुकुरक न मथा खलाय तंनाय चिनि लिडार सनो जुदि कमजोर खालायनायनि चेष्टा खायकै नरक अमनो कमजोरिनि मने ताख्लायदि जों थिनांगो तेबो राखाय जों चिनि हिमु हेकेबा चिनि डेपुटेशन रक नांलायनाय जुदिनि चिनि को खनाया अथवा चिनि कक न नाहारिया हंकाय जों तेबो कतर आन्दोलन जों खालाय बुसुक जाना केस रिजाक्ट ना ताबुसु जराते चिनि अ जागा बुजल नगर वा खिनगर प्राय 14 जना दङ सिमनावबो सारा त्रिपुराव बहुत गोबां मा दङ गो अमा हाइकै बुजि तंतु तिफानो बुजि आंके त कुनु खालायनाय करे हानि बागै अमनो कयनाय जे तिप्रासारनो कमजोर खालायनाय नेमेनि आबो नंनि सक्सेस जों लाग कारण तिप्रासारनो कमजोर खालायनायखै जों तेबो रागनाय अमा हाइ एरेस खरक नि रग्रम जातमनि जों जे बेल मानखा जों कोटा थाङो बेल ताङि बेल मान्या तङ बे कारण कुनु रिलेशन करे बरक जे अ जागा आर्म्स एक बायरिबो आर्म्स एक माने ताम्बा आर्म्स माने नियाको सिलाय पा थाम तुइजा खाय आक्रमण खालामनाय आमन हिनो आर्म्स एक आमो दाइमान सिकितो चिन तिप्रामता कुनु केबो न बुमाबो करे तमाबो करे इमेन आर्म्स काय तो बाचे गरे आर एनडीपीएस केस बे कुनु रिलेशन सिकरे इनके अमो हाइके सिंग कमजोर खायनानै नायमानि से काय राजनीतिक बदलनो कमजोर खाय किन्तु अ जागा चिनि लिडारशिप बुबाग्रानि लिडारशिप जत तिप्रासा लुकुरकटा बुबुसिखां आगु फाइतंग जत चिनि तिप्रासा जे बुबाग्रानो लगिरि तंनो बेलायनो हामबाय मारियो आर जारा ताबु फायको बरनो कयनाय दाक्ति बुबाग्रा बाय गोदालानि बागै हामबाय আজকে আমার এসডিপি অফিসে ত্রিপুরা কিছু সাপোর্টার্স আর লিডার্স ডেপুটেশন নেয় ওদের দাবি যে 29 আগস্টে কিছু এফআইআর ছিল সিধাইয়া লেখুঙ্গা দিয়েছে যেগুলা ওদের এলিগেশন যে ওটার মধ্যে পলিটিক্যাল কালার্স দিয়ে কেস নেওয়া হয়েছে তো আমরা একটা তারা আমাদের একটা মেমোরেন্ডাম সাবমিট করছে এটা নিয়ে তাদের একটা প্রোটেস্ট নোট ওটা আমরা রিসিভ করে রাখছি এবং আমরা বলছি যে এটার মধ্যে ফ্রি অ্যান্ড ফেয়ারভাবে ইনভেস্টিগেশনটা হয়ে বলি যে যেরকম যেটা ফ্যাক্ট আছে এটা বাইরে এখনো পর্যন্ত কাউকে গ্রেপ্তার করা হয়েছে না এখন পর্যন্ত কাউকে গ্রেপ্তার করা হয়েছে না ঠিক আছে।